बिफानि बानजायनायाव बिफा क्रिकेट काप बे टुर्नामेन्टआ दिनै फाइनाल जोबनानै थांबाय आरो बेयाव इन्डियाननि जानानै जे बिटिआरनि टीम बे देरहासारबो जानो हाबाय। दा बेयाव सारा बिटिआरनि सासे इएम जानानै माबायदि फिल खालामो? आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि साफ्रोमबो क्रिकेट गेलेगिरि कचार मेनेजार बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि सेक्रेटारिखौ लानानै जइन्ट सेक्रेटारि डिप्युटि सेक्रेटारि सिएसटि आरो गासैबो मावख'गिरि बिथांमोनखौ आङो साबायखर जासिदों। मानो होननानै बुङोब्ला जोंहा बेबायदि रेडिमेड टिम गैयामोन बिटिआरआव। खुब खम समनि गेजेराव जोङो बे टिमखौ बानायनाय जादोंमोन। भुटान इण्डिया एस'सियेसन फ्रेन्डसिप एस'सियेसन होननाय मोनसे अर्गेनाइजेसन दङ बे गोदोनिफ्रायनो बिफा होननाय आरो बिथांमोना इण्डिया आरो भुटाननि गेजेराव जि गुड रिलेसनशिप एबा फ्रेन्डशिप बेखौ हमथानानै लाखिनो थाखाय बा बजायना लाखिनो थाखाय बायदिसिना प्रग्राम अर्गानाइज खालामो आरो बेबायदिनो नैबे बिफा काप 2025 बेबो मोनसे बेबायदि हाबाफारिनि मोनसे आयदा आरो बेयो थांनाय 7 एप्रिलनिफ्राय जागायदोंमोन आरो दिनै फाइनाल गेम आरो बे फाइनाल गेमाव जोंनि बिटिआरनि क्रिकेट टीमा इण्डियाखौ जाना रिप्रेजेन्ट खालामदोंमोन आरो बियो मोजाङैनो देरहानो हादों। दा आं बेनि थाखायनो बिथांमोनखौ कंग्रेसुलेसन जासिदों आरो बिफा बिथांमोननि जिखिनि दैदेनगिरि जेनेरेल सेक्रेटारि लानानै बा भुटान क्रिकेट काउन्सिलनि जायफोर बिबानगिरि गासैखौबो आङो साबायखर जासिदों आरो जोंनि इण्डियान एम्बासि बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों। मानो होननानै बुङोब्ला इण्डिया जानानै जोंनि बिटिआरखौ रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय बिथांमोना जोंखौ खाबु होदों। आं बिनि थाखाय बिथांमोननोबो साबायखर जासिदों आरो दिनैनि बे देरहानायनि गेजेरजों आं गोसोआव सानगोन जेबा सानगोन जोंनि बिटिआर ओनसोलाव क्रिकेट गेलेनाया खोब बांसिन बा बांद्राय बिदि प्रसार जायाखै। बे गेलेनायनि गेजेरजों एबा दिनैनि बे बिफा कापआव चेम्पियन जानायनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव क्रिकेट गेलेनायनि मोनसे ढौ मोनसे वेब फैगोन होननानै आं सानो। जोंनि गेजेरावहाय माखासे लाइमोनफ्रा दिनैसिमबो क्रिकेटनि बेलायावहाय दावगानो हायाखै। दा बर'फोरखौ नोङो क्रिकेटआव बाहागो लानो नोंथांनि सानिफ्राय मा खावलायगोन? आं खावलायगोन बेखौनो जे जोंनि जि फिजिकेल स्ट्राक्चार बेखौ नायोब्ला बिसेसकै जोंनि बर' सुबुंनि खोथाखौ जुदि बुङोब्ला गासैबो खेला गेलेनो हानाय फिजिकेलि स्ट्राकचारा दङ एबा फिजिकेलि फिटनेसा दङ। दा बेखायनो गुबुन गुबुन गेलेनायखौ गेलेनाय बायदिनो क्रिकेटखौबो बिथांमोना गेलेनांगौ आरो बेवहाय जोबोद मोनसे स्कप दङ। मानो होननानै बुङोब्ला जोङो दिनै नुयो बिश्वनि भितोरावनो बयनिख्रुइबो धोनिसिन गेमानो जाहैबाय क्रिकेट। दा बेखायनो बे क्रिकेटखौ गेलेनाबो गोबां मानसिया जिहेथु गाव गावनि जिउखौ खुंनो हादों मोजाङै। जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो क्रिकेट गेलेनायखौ गोसो होयोबा मोजां आरो जोङो फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन गेलेनायखौ खाबु होनाय बायदिनो क्रिकेटखौबो जोङो खाबु होनो नागिरदों। दासिम आसाम क्रिकेट एस'सियेसना जोंनिसिम क'क्राझार चिरां आरो उदालगुरियाव स्टेडियाम नांगौ होननानै स्टेडियाम बानायनानै होगोन होनना बिथांमोना जोङो लाइजाम लिरहरदों। दा जों हाखौ नायगासिनो दङ। हाया जायोबा जोंहाबो क्रिकेट स्टेडियाम जों बानायनो हागोन आरो क्रिकेट स्टेडियाम जुदि जों बानायनो हायोब्ला जोंनि गेलेगिरिफ्रा प्रेक्टिस खालामनानै गाव गावनि केरियारखौ दानो हानायनि खाबुआ दं।